खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो इउट्यूब चेनेल स्वrji The Creativityआव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै मोनसे बाथ्रानि सायाव सावरायनो आवगायनाय जालायबाय एबा नोंथांमोनजों शेयार खालामनो आवगायनाय जालायबाय। बाथ्राखौ नोंथांमोनहा बयबो मिन्थिजोबखाबाय आरो समाजारि बिजों एबा खौरां बिजोंफोराव हयथ' नुखाजोबबाय, अब्लाबो बे बाथ्रानि सायावनो नोंथांमोनजों शेयार खालामफानो होननानै आंबो आवगायनाय जालायबाय। बाथ्राया जादों UPPLनि एबा UPPL राजखान्थि आफादनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथांनि बाथ्रा बुंनायनि सायाव जोङो सावरायगोन एबा शेयार खालामगोन। मोनसे जिनिसा जाबाय मा, जेब्लानाखि सरकार थायो, सरकारा थिसनथाइ होनायनि खामानि मावो। जेब्लायबो जिखिनि सरकारानो फैया मानो बियो माने इमप्लयमेन्ट होखाथारनांगोन। दा बेखायनो मोनसे दुखु गोनां बाथ्रा जादोंमोन जे सिगांनि गभर्नमेन्ट BPFनि गभर्नमेन्टनि जे सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि मेम्बारफोर बिथांमोना हाइकर्टआव मोनसे केस होदोंमोन। बे केसखौ दाखालिसो जोबनानै थांबाय आगस्ट दानावहाय। दा सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड दानायनि प्रसेसा सोलिगासिनो दङ। दा नैबे सप्तानि गेजेराव बा जिखुनु मुहुर्तआवनो जोंनि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआ डिक्लेयार जानो हासिगौ। सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड डिक्लेयार जाखांग्रोमोना थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रि होनायनि इन्टारभिउखौ जोङो एनाउन्स खालामगोन। इन्टारभिउ जागोन आरो बेयावहाय जाय सोद्रोमाया जाय केन्डिडेटआ मोननांगौ बे केन्डिडेटआनो बेयाव मोनगोन। टेटनि थाखाय मोनसे खोथाया मा, टेटनि थाखाय जोंहा दाबो 1200निफ्रायबो एसे बांसिन भेकेन्सिसफोर दङ। आगोलावनो जों होनांगौमोन। बेयावबो जोंहा टेटफ्रा जिहेतु हाइकर्टआव केस होदोंमोन, बे टेटनि केसखौबो जोङो दिनै हाइकर्टआवहाय एफिडेभिट होनायनि गेजेरजों जों देरहानो हाबाय। दा बे केसा गैला। दा स्पेसियेल टेटआबो जोबनानै थांबाय। थाबैनो जोंहा जे 1200निफ्रायबो बांसिन ME आरो LPनि जे जोंहा भेकेन्सि दङ टेटनि थाखाय, बेखौ जोङो थाबैनो होनाय जासिगोन। बेवहाय माने जेबो डिले जानाय नंला। थाबैनो होनानै जोंनि टेट माबाफोरनि गेजेराव केन्डिडेटफोरनि गेजेराव मोनसे मोजां खौरां जों होनो नाजागासिनो दङ। बाथ्राया जाहैदों BTCआव दासिम गोबां मोनसे बार्निं इस्यु जानानै दं बियो, एबा गोबां मानसिफोरनि खुगा खुगा सोलिगासिनो दं, एबा जाय बाथ्राखौ लानानै आथिखालाव गोबां गन्दगल एबा दावराव दावसि सोंखारिलायबाय थानाय, बखिबाय थानाय बाथ्राखौ नुनो मोनदों। बाथ्राया जाहैबाय मा, BTCआव दासिम UPPL सरकार फैनायनि उनाव मोनसेबो रावनोबो साख्रि होनो हायाखै। बाथ्राखौ बबेबा बिथिंजों नायोब्ला नंगौबो खोमा, माने गोदान रिक्रुटमेन्ट खालामनानै UPPL सरकारा दासिमबो साख्रि होनो हायाखै खोमा। फारसेथिं BTR सरकारा गोबां साख्रि होबाय होननानै बुंदों, नाथायबा बेफोर साख्रिफोरा हयथ'बा गोजाम मानिबा जाहोनाव पेन्डिं थाखानाय एबा सिगाङावनो एडभार्टाइज ओंखारलांखानाय बेफोरबायदि जानो हागौ। नाथाय राजु नार्जारी बिथाङा एबा UPPLनि गाहाय नेहाथारि बिथाङा गावबो रोखा जानानै होखादों थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिखौ होनांसिगौ होननानै, आरो मोनफ्रोमबो सरकारानो बेखौ मावखानांगौ होननानै बुंदों। जायखिजाया माने सरकाराव फैया मानो बयबो बे बाथ्राखौ बे खामानिखौ मावखानांगौ होननानै बुंदों। नंगौ। आरो बिथाङा मोनसे जाहोन होबावदों, दासिमाव मानो BTR सरकारा एबा UPPL सरकारा थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिखौ होनो हायाखै। बिथांनि जाहोन दिन्थिनाया जाहैबाय, थांनाय सिगांनि सरकार एबा BPF सरकार एबा हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा CSB एबा सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ हाइकर्टआव केस होदों होननानै बिथाङा बुंदों, जायनि जाहोनाव BTRआव दासिम थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिखौ सेलेक्सन खालामनो एबा रिक्रुटमेन्ट खालामनो हानाय जायाखैमोन होननानै बिथाङा रोखायै बुंथिनानै होदों। नाथायबा आरो बेखौबो बुंबावदों बिथाङा, दायो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि जा केस होनायमोन बे केस होनाया देरहाबाय होननानै बिथाङा बुंबावदों। बेनि उनाव साननैसोनि उनावनो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ दाफामखांनाय लोगो लोगो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ दाखांनाय लोगो लोगो थाबैनो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिखौ होनाय जागोन होननानैबो बा रिक्रुटमेन्ट खालामनाय जागोन होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। गुबुन मोनसेया जाहैबाय टेट केन्डिडेट एबा टेट बिजाथिफोर, जायफोरा दाखालि स्पेसियेल टेट एबा 6 सिडिउल स्पेसियेल टेट होदोंमोन। नंगौ, टेटनि रिजाल्टआ होलांबाय एबा टेटआ रिजाल्ट डिक्लेयार खालामबाय अलरेडि, नाथाय टेट रिजाल्टखौ डिक्लेयार खालामदोंब्लाबो नाथाय दासिमाव
सार्टिफिकेटखौ इसु खालामनाय जाथ'वाखैमोन एबा जाथ'वाखै एबा दासिमबो जाथ'वाखै। नाथाय जाहोना हयथ' जों बयबो नुखाबाय टेट बे 6th शेड्युल टेटनिनो माखासे बिजाथिफोरा कुइसनखौ गन्दगल जानानै एबा कुइसनाव माखासे बेले बेजे जादों होननानै माखासेफ्रा हाइकर्टआव केस होनानै दं, जायनि जाहोनाव नैबे स्पेसियेल 6th शेड्युलनि स्पेसियेल टेटनि जानाखि सार्टिफिकेट काम मार्कशीट बेखौ मोनथ'नाय जायाखै एबा डिस्ट्रिबिउट खालामनो हानाय जाथ'वाखै होननानै जों बयबो मिथिगौ। नाथाय अब्लाबो टेटनि जाहोनाबो आलदाब्लाबो नाथाय टेटनि बेलायावबो माखासे टेट केन्डिडेटफ्राबो केस होनानै दं होननानै बुंदोंमोन। जोङो बयबो मिथिगौ आथिखालाव केसआनो केस, सोरहाबा माबा मोनसे भुल जाबाथाय केस, बयबो केस होलायो। जिखुनु हक टेट केन्डिडेटफ्राबो केस होनानै दङमोन होननानै मिन्थिदों आरो केस होनानै टेटनियाबो देरहाबाय बेखौ बिथाङा बुंथिदों। लोगोसे बिटिआरआव दायो 1200निबो बांसिन भेकेन्ट पस्ट एलपि इउपिनि भेकेन्ट पस्ट दं होननानै बुंदों आरो बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला बेफोर पस्टखौ थाबैनो नैबे सिएसबि एबा सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डखौ दाखांनायनि उनावनो एबा दानाय लोगो लोगोनो बिटिसिआव माखासे साख्रिनि रिक्रुटमेन्टफोरखौ होनानै थाबैनो रिक्रुट खालामनाय जागोन एबा साख्रियाव थिसननाय जागोन। बेयाव जायनो जयग केन्डिडेट एबा जायनो मोनथावथाव बिसोरनो मोनगोन होननानै बुंदों। बेयाव हयथ'बा जेबो थाखा फैसानि बा सोरजोंबा लेनदेन माबा माबि जेनेबा बेबायदि हयथ'बा जानाय नङा होननानै जों आसा खालामनो हायो। अब्लाबो साननो गोनां बाथ्रा, गोबां अधैर्य जाबाय गोबाङानो, हयथ'बा बेफोर बाथ्राखौ लानानैनो गोबाङा सावरायनो सम मोनबाय, सावरायनो खाबु मोनबाय आरो गोबाङानो हयथ'बा फोथायनो गोब्राब जादों सिएसबिखौ सोर केस होखो, मानो केस होखो, मानि थाखाय केस होखो, नंगौना नङा जाखो। हयथ'बा गोबांनि गेजेराव बेबायदि सोंलुफोरा सिखांनो हागौ आरो गोबांफोरा हयथ'बा बेफोरखौ नोजोर होआलाफानो सरखार नालाय सरखारखौ बयबो बुंखायोखा हिसाबै निस्सय बुंगोन आरो बेबायदि खोथाफोरा बयनिबो खुगा खुगा बेरखांखागोन। मानोना साख्रि होनो हायियाबो गोबावबो जाखाबाय नालाय, दिनैसिम 2.5 बोसोर बारलांबाय सरखार दानाया, 2.5 बोसोरनि उनावबो हयथ'बा बेबायदि गोदान रिक्रुटमेन्ट खालामनानै साख्रि थिसननो हायाखै, जायनि जाहोनाव मानसिफ्रा हयथ' बुंदों, बुंखागोन आरो जेसेनो डिले जायो, जेसेनो गोबाव जालाङो एसेनो गोबां मानसिया, गोबां सुबुंफोरा बेबायदि बाथ्राफोरखौ बुंलांबाय थाखागोन। स' नोंथांमोना मा सानदों?